देरहानायनि सायाव फोरमायनांगौ गैया जों दा पुरा जोंनि बाक्सा समस्तिनि रायजो राजा आरो जोंनि जि दैदेनगिरिफोर दङ इउपिपिएलनि गासैबो मिन्थिखागौ इउपिपिएलआ देरहाबाय आरो जों बै दिनखौसो नेगासिनो 9 तारिखआव जों बेसेबां बहा जोङो अमा बुथारनानै दाउ बुथारनानै जों खाना जागोन बिनि खोथा बाथ्राखौसो जों रायज्लायथिंगासिनो दङ। बेसेबां लाखसो भट मोनगोन बायदि? आं सानदों 1,20,000सो भट जों मोनगोन खारन दा बिपिएफनि जि टिकेटनि जि माने सरि केन्डिडेट जि दङ बियो माने रायजो राजानि मेगनाव खामानि मावनो रोङि सासे सुबुं होननानै परिचय जादों आरो बिखेखकरि जोंनि आसामिस जि माने रायजो राजाफोर दङ बिसोरो मोनसेल' खोथा बुंदों जे बिपिएफनि समावनो जोङो बर' खालामबोदों बिपिएफनि समावनो जोङो जिएसपि खालामबोनांदों आरो बिपिएफनि समावनो मानसि थैलायनाय घटना दानलाय सुलाय बर'जों हारसाजों दाङाबाजि जादों गतिके बे पार्टिखौ जोङो मालाबाबो सहाय खालामनो हाया गासैबो आसामिस मानसिफ्रा माने ट्रेक्टराव माने भट थुनो थाखाय एकदम माने बाददावखागासिनो माने गोसोफ्रा आरोखि।